फैदा खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगाले लेम्बुखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरबाय आरोखि दिनै एकदम फार्स्ट आरोखि दिनै जोंनि दानो लुनो थांनायनि दिना दिनै फार्स्ट ओमफ्राय दिनै माबोरै बोरै जायो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ना मा होनो बाहागि अके नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नेबा हागि होनदोब्रा माबा मानसिफोरखौ फोरोंनांगौ ओमफ्राय मा होनोमोनलाय ए टु जेड नोंथांमोना नुलांबाय थासिगोन जों मा मावो जों मा दाङो एकदम दिनै फार्स्ट नालाय ओमफ्राय दिनै एसे खामानि जागोन आरो दिनै बारा जिनि माबा जानाय नङा जि जेनेबा फार्स्टआवथ' खुन्दुङा थुननांगौसो ओमफ्राय गनसि गंसे बिहरदा ओमफ्राय गनसियानो आंनाव गैला नालाय आगरनि गनसिया आङो बाजै मिनानाव बिहरबाय आरो दा लारु गामिनिफ्राय लाना फैफासिगोन ओमफ्य सोरखियाबो बायनानै दं आंना सोरखि गिदिरा सोरखि दाख्लैबो सोरखि बिहरनायखौ रोंलासिनो ए सोरखि फिसासो दङ जोंना सोरखि फिसायासो दङ आङो बायनानै थानायनिफ्राय फाहामनो होआखैनो र' दा मोनायाव फाहामनो नांसिगोन ओमफ्राय सोरखि फिसायालाय दं आरो गंनै गाहाम ओमफ्राय बे सोरखि फिसाखौ नाङाना फाखुवा खुन्दुं नालाय जोंहाथ' जाखाबायमोन बेसो ओमफ्राय ए टु जेड नोंथांमोननो देखायबाय थानोसै आरो दिनै बेनिफ्राय एकदम 1 2 फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेप होनलायनानै मालायफ्रा सर्ट मुभिफोरखौ फार्स्ट स्टेप 1 स्टेप होनोबा जा बेखौनो होनसै आरो ने खामानियाबो फार्स्ट स्टेप 1 स्टेप एकदम ए टु जेड देखायनोसै आरो जोंनि जेनेबा हेन्दलुमाव मा हाबा मावो बेफोरखौ ओमफ्राय नोंथांमोनहा मोजां सापर्ट होलायनानै नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना मा होनो थ'रो दा उलुबारियाव लोगो हमहैबाय थानोसै ओमफ्राय 10थानिफ्राय 4थासिम थानांगौनो ओमफ्राय ओंखाम थफ्ला लांनो होखादोंमोन जों जाहैला एसे लायासै ओमफ्राय मा होनो माबोरैथो लाना जायोना 10थानिफ्राय 4थासिमखौलाय थानो हाखायो ओमफ्य सोरबा लाबोबा जोंहा गल' गल' नायसै जों नाया गल' गल'बो जोंहा माबा साहा दखानाव सिंग्रा थरसे गाइखेरनि साहा गोमो खापसे लोंबानो एकदम बास सान्ति जाबाय आरो नांलायाफोरखौ दखान गैयाबासो जारला जागौमोन ओमफ्राय उलुबारि खाथियावनोखा नालाय आगोलाव सिआरपि ना मा खेबमोनलै ने बियो दा आगोलाव सिआरपि खेबमोन आरो बियो ओमफ्राय दा हेन्दलुमनि अफिस जाबाय हेन्दलुमनि अफिस जाबाय आरो ओमफ्राय दाथ' माबाफ्रा थाट गान्दै साल गासिबो सफैखानानै दंजोबो ओमफ्राय बे सफैनायखौ उनाव रानगोननो बे ट्रेनिङा जोब्बा आरो मा सिथरलायखौनो थ'रो बारा बखिबाय थाला एकदम नोंथांमोनहाबो नायबाय थानो बागोन ना बारा बखिबाय थाबा ओंखायनो दा आलुबारिखौ नायदोलाय आरो सालायानो जुद गैया ओरैबायदि आथुर जाबाय ओमफ्राय नेनोबो हालाना 10थायाव सहैनांगौ बिराद टाइम जाबावबायसो ओमफ्राय नै बिथाङा एकदम देलायस्लाबनो हाला नालाय आयना खानजं नायनो आयना खानजं लाजोब्बाय आरो आयु ओमफ्राय आयनाखौबो लादों बे डाक्टाराव थांनो नागिरदों रिजुआ लोमजागासिनो नांलायगासिनो बिमाजों नांलायनायल' खोनागासिनो आं दासान्दि मा जारला नै बे दालाङा आयै फिसा माला जाबावगोन बे दालां मोनबाथाय ओंखारनांगौ आरोखि हरोहाय खेबना हरबाबो रावबो नायसनला माथो खालामबावनो नै दालाङानो जाया बिराद जारला दालाङानो गोदान समावल' फिरफिलि खारजायो बेजों अट'आबो खारजायो गोदान समाव ओमफ्राय जामबाथाय एकदम पेहे पेटे जालांजोबो आरोखि जेरै बोरायबा बुरैबा मानसिनि देहायाबो बिदि जायो बिथांनि देहायाबो आयु मावग्लुंजोब्बाय गैला आंहालाय ओंखाम संनो थांसिगोन नै मालाय ओंखाम संहैसै लोमजाखाबाय दिनै मुलि जालायनानै दाग्रा लोगो मोननानै फिटिंसो खालामगासिनो आरो ना मुस्रा सानो नागिरदों आरो बा खुन्दुं थुननो नागिरदों एकदम जागायहांबाय सुरु खालामबाय नै नानि मोनहा ने आंना जामायजो मोनहा होथारबाय आरो दिनैनिफ्राय जागायहांबाय आजिरफोरा एकदम स्टार्ट ना दख'नानि बिहु फालिनि आर'नाइनि ओमफ्राय मानिमोनलाय दख'नानि आर'नाइनि ओमफ्राय मा होनोमोन मेख्लानि ओमफ्राय मानिमोनबावलाय एकदम सोंगासिनो आरो दिनैनिफ्राय थुननाय स्टार्ट नै आंना हांगोबोथ' जालाबायसिगोन एकदम गालाय गुजाय बुस्थु दांनाय नालाय नै लोगोफोर एबार सोलायलायबाय आरो बे माखासेया मेंलायबाय दहायनिया गोसो होनानै माथारदों नै आब'आ एसे हरदो जों मावथि बेसे खामानि मावदों एकदम बर' सिख्ला नङा बर' बिफां सिख्ला मावैनि जागोन सिख्ला मावैनि जागोन दे नै ओरैबो माखासे आरो सोरखि थोआखै जेन्थेराथ' मेरला दङ
नै आंना लोगोआ बेयाव हारसिं दंगासिनो सागासिनो ओमफ्राय आं सानो मोनथ'वाखै आरो बाहागो गैथ'वा दे नों साग्रोनायनि उनाव आं सानसै बेखौ साजोबग्रोदो नों नोंथांमोना साननो हागौ आंखौ अलसिया होननानै आं अलसिया नोहाय मावो होननाय सानसै ने खामफ्लाया मा बुस्थु आइ माबोरै जिरायदों आइ बिदिसो आं हालाहाय हे प्रभु होननाय सानसै मा खालामनांगौ मा होनाय हो बेजों सादोंसै Udah. Sudah nama. Ini biar tahu kenapa nih. Biar. Kok kacau dong? Suka sih nama. Oh, ibu bilang ada nih. Ada bilang ada mana ini. Lu kerja kamu nggak mau jalan gue. Oh, di mana mah? लोगोफोर एकदम नै डाइरेक्ट न' मोनफैनासो आं भिडिअ खालामनो हाबाय मानो होनोब्ला एकदम माबा मा होनोमोनलाय आंना मबाइला मोनायाव चार्ज होनानै लानो रोङाखैमोन आङो ओमफ्राय दहाय फुङाव लाइनानो गैया मा खालामनो ओमफ्राय दसे फैदोंमोन बेयाव दसेल' होनानै लांबाय ओमफ्राय होजों भिडिअ खालामनाय मानाय एकदम बेजोंनो मबाइला सुइच अफ जालांबाय आरो माथो खालामबावनो दिनैनिखौ आं बारा देखायस्लाबजोबनो हायासै ओरैनो जा हागौ एसे देखायबाय ओमफ्राय जि सोंनाया गाबोन जासिगोन दिनैनो जागौमोन आरो जि सोंनायाबो माबा मा होनो रासोआ 100 नाम्बारसो फैदों बिनि थाखायनो जोङो सोंनो हायासै रासोआ एकदम गोबों आरो एकदम फाट खुन्दुं दाग्रा ना मासोनो ओमफ्राय फोरोंनो जों जिखौ सोंबोनो हायासै जि खुन्दुंफोरखौ थुनखाजोब्बाय जोङो बिहु फालि गांबा दागोननो दख'ना गांबा बिहु फालि गांबा ओमफ्राय मेख्ला सादर गांबा ओमफ्राय मा होनदोंमोनलाय आर'नाइ गांबा दाजोबगोन आरो जों गांबा गासै साल खुन्था मोनब्रै नालाय जों 20 खान सोंगोन आरो गासै जेनेबा गांबायैनो 20 खान जाहैगोन नालाय ओमफ्राय जा देखायनो हायो बेखौनो एसे देखायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम साबायखर थाबाय आरो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय आं बोरमा बेदर लाबोदों बेखौनो नानानै मानानै संसै बेफोर संनाय खावनायफोरखौ देखायबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जाबाय लोगोफोर बाय बायसै